खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आलासि जानो थांनो ओंखारदों लोगोफोर, दायो रेडि जाबाय नै ओंखारखांबायानो आंहा थांबाय थानोसै। सापागुरियाव गारि गाखोहैनोसै, लोगोफोरा नायलांबाय थादो। बेग गिदिरथार लादो नै, जों आलासि जानो थांसै नालाय। बेयाव नारजि गोरान लादों नै, अमा बेदरजों जाहैनो थाखाय। ओमफ्राय नैयाव नाथुर गोरान दं र'। नै बेयाव नाथुर गोरान दं। सोर सोर लोगोफोरा न'आव आलासि जानो थाङोबा बिमानो मा मा लाङो जाग्रा खोन्थाहरदो लोगोफोर। बेगा गिदिर जालांखाथारसिगोन। गारि गाखोसिगोन जों दायो। 3 hours later. Hi guys, जानिया न' मोनफैबाय। जानिनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट बक्सआव लिरना हर। The next morning. खोथिया फुनो थांबाय दं नै, आइजो आंजो हाजिरा सासे दं, दायो थांगोन हाजिराया। जों थांग्रोनोसै न'निफोरा। खोथिया फुनानै मोनाबाय नालाय दा न'आव थांबाय दं जों। नै खोथिया फुग्राफोरा। ओमफ्राय आंखौ 1 नाम्बार साबसिन नुयो। आंखौनो बयनिख्रुइ साबसिन नुदो। बयनिख्रुइ साबसिन नुलायलांबाय आं गावखौनो गाव। The next morning. Hey, Boga, daku. Hus. Mai narani lai kuma gothawa gai, nोंनि महरालाय अन्थाव बाथाव। उखुमुदानि लाइ खुमब्रा गुफुरागा, हिन्जावखौ दा नागिर गुफुर गुफुर। फैनानै थांब्लाबो बावनो हाया सना, बे जोनोमाव नोंजों नङाबोला संसार जाया। Bye bye.